बैयाव थांबाय ट्रेन गैया आयदा sunset like that and then thank you turn it on मा खालामदों मादो जेबो खालामाखै आवाजसो दोननानै जों सारफैदों हाय बाजै नोंनाव दंना नोंहा होनदों आरोना बिनानाव गैयालै बिनानावानो थाबाय थायो नामा जोंसार माने Sambungan. Hello logofer. Halo. Hello logofer. Hello. Hello. Soalnya sangat deh agak. Hello, Jensa Bromo. Thank you very much. Angni bersama penyanyi takai. KRB aman deh, ngain nabi umami deh, nabi umami deh. Laga par सब dong ऐसे वाले होते तो से saya anu जाबाय दं आरोना दालाय दोन नामा होनदों देलायदों नामा होनदों आरोना एयारा थेंक इउ एयार आंनि लिसना फैनायनि थाखाय ओमफ्राय एयार होनदों थाम्फै दुद्रुनाय होनदों ना थाम्फै दुद्रुनाय आङो मोनथिबायना ओमफ्राय जोंसारा मा होनदों बाजैनि एड्रेस होनदों आरोना एड्रेस नांगौ नामा मोजां एयारा मा होनदों लाइक दा होनदों थेंक इउ एयार लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच दा पंकज फैदों होनो साइकिया होनदों साइकाया बोला ओमफ्राय अरिजीत सिंह थैंक यू वेरी मच अरिजीत सिंह मेरे विश में आने के लिए हेलो जी हेलो बोला हेलो जी एयारा मा होनदों मा ओंख्रि जायामोन होनदों आरोना ओंख्रिया दिनैबो दालिमोन जोंहा ओमफ्राय थास' बिबार भाजामोन आरोना मा खबर एया गोबाव जाबायमोन खबरफोरा माबोरै खिथाहरदो एसे कुकु
Hello sister Maha बबेनि नों होनदोंना कुकुआ आङो बङाइगावआव थायो आरो कुकु ब्रादार फानबारि गामिया ओमफ्राय जाबो थेंक इउ भेरि माच आंनि एलबिस्टना फैनायनि थाखाय कुकु ओमफ्राय जा पंकजा मा होनदों लाइक किया ओमफ्राय थेंक इउ भेरि माच लाइक करने के लिए पंकज सोर सोर लाइक होआखै लाइक होदो सनाफोर चेनेलाव गोदानबा जयेन जादो कुकुखौ गोदान बायदि मोनदों आङो कुकु ओमफ्राय मा होनदों केआर बिया मा होनदों क्या कर रहे हो मामी बोला जी मैं एलबी रही हूँ अरिजीत सिंह आई लव यू जी बोला आई लव यू टू अरिजीत सिंह मनिराम मा गामि होनदों आरोना मा गामि आङो बङाइगावआवसो थायो आरोना ओमफ्राय आंनि गामिया फानबारि ओमफ्राय जोंहा डि एन फैदों हाय हेलौ माकिं मा माखिनदों डि एन हाय हेलौ हाय हेलौ डियान थेंक इउ भेरि माच आंनि एलबिस्टना फैनायनि थाखाय ओमफ्राय जा एम बि फैदों आरोना लाइक दानदों थेंक इउ भेरि माच एम बि लाइक होनायनि थाखाय आरो आंनि एलबिस्टना फैनायनि थाखाय राजिब फैदों जोंहा बाजै आइ लाभ इउ होनदों आइ लाभ इउ टु राजिब ओमफ्राय जोंहा के आर बिया मा होनबाय दे इउ लाइक पिज्जा ओमफ्राय मनिरामा मा होनदों आइ लाभ बङाइगाव खाथि जायो नामा आइ लाभ बङाइगाव खाथि जायो नामा होनदों ना आइ लाभ माने बङाइगाव खाथि माने जायो नामा होनबाय आं आइ लाभ माने मनिराम बारा हमनो हालायासै आङो ओमफ्राय जा एम बिया मा होनदों लाइक दान होनबाय थेंक इउ ओमफ्राय जा सानसुमै दैमारि फैदों हाय होनदों हाय सानसुमै के आर बिया मा होनदों अन होनदों के आर बि अन कार्टन हाथारालै हाबिना कार्टमि होनो बिदिनोसो फैलायबाय हाय सना होनबाय हाय के आर बिया अन होनबाय एम बिया काहा से हो होनबाय आरो ना बङाइगाव से हो बङाइगावनि आङो बङाइगाव से हो के आर बिया मा होनदों कमेन्ट थांबायबो खोमालै आरा हेलौ लोगोफोर सोर सोर दं लाइक होदो सनाफोर एम बिया हेलौ हेलौ लाइक होदो लाइक होआखैबा बाबुलि हेलौ दे हेलौ बाबुलि थेंक इउ आंनि एलबिस्टना फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच मेरे एलबिस्टना आने के लिए लाइक करो प्लिज लाइक होदो लोगोफोर दिबांकर लाइक दान होनदों ना थेंक इउ दिबांकर ओमफ्राय बाबुलि मा होनदों जोंहा काहा से हो होनबाय आरो ना बङाइगाव से हो ओमफ्राय दिबांकरा मा होनदों न्यूसा बोला थेंक यू वेरी मच न्यूज सब करने के लिए ओमफ्राय यारा मा होनदों मा खालामदों होनदों ना मा खालामदों होनदों मा खालामदों नै रायज्लायगासिनो दङ आं थांबाय सानबायमोन नोंखौ थाम्फै बुथुनाय ओमफ्राय बाबुलिया मा होनदों एसामिस जाने एसामिस जाने फार्स्ट एसामिस जाने ना मा होनबायना बाबुलि ओमफ्राय एयारा मा होनखो उन्दुदों नामा होनदों आरोना उन्दुनाय बायदि नुदों नामा एआर इनमुल नामा ब्लॉग ना घर कहाँ है आपका बोला घर कहाँ है आपका बोला मेरा घर बङाइगाव है मतलब मैं बङाइगाव में रहती हूँ थैंक यू वेरी मच मेरे एलबिस्टना आने के लिए इन अमूल
लाइक नहीं किया तो लाइक करो, चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ मेरे साथ। दिबांग कोरामा कहाँ से हो बोला, बङाइगाव से हूँ मैं। ओमफ्राय सोमखोरा मा होनदों हाय होनदों आरोना, हाय सोमखोर लाइक होदो लोगोफोर, लाइक होदो, लाइक होआखै लाइक। ओमफ्राय जोंहा बाबुलिया मा होनखो खात काला ने नाय बोला खात खाइसे बाबुली খাওয়া দাওয়া হয়েছে আর আপনার কি খবর? लाइक जानबाय, थेंक इउ भेरि माच सोमखोर। ओमफ्राय प्रितिया हेलौ जि होनबाय, हेलौ हेलौ प्रिति। ओमफ्राय दिबांकरा मा होनदों मैं आसाम मैं आसाम से बोला, अच्छा दिबांकरा आसाम से है बिरि फैदो जा बिरि लाबारा। हाय आब' मा खालामदों लाइक दान आब' होनबाय ना, रायलायदों सनानै। ओमफ्राय थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय, आंनि एलबिसनाव होनायनि थाखाय आरो ना। ओमफ्राय जा एयारा अन बाय, ओमफ्राय जा दिपंकरा मा होनखो बाय होनदों आरो ना, अह बाय। ओमफ्राय प्रितिया माहायनि दिदिया होनदों, प्रितिया बबेनि सोंदों आरो ना। आङो बङाइगावआव थायो आरो आगै, ओमफ्राय गामिया फानबारि होनो। एयार अन मा एयार मा खबरलै, दिनैसो फैदों माथो नोंलाय, गोबाव जाबायमोनलै नोंखौ नुयिया, नोंनि कमेन्ट लिरनायखौ नुयिया। कदिति बसुमतारी सोर दं दिदि होनदों आरो ना, ए फिसालाफोर दङ आगै। ओमफ्राय दिपांकरा हा हा मिनिदो आरो ना। Ghost ha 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 ha. Ghost ha ha bola. Ghost YT. Mas, आंनि एलबिसना फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच मेरे एलबिसना आने के लिए। Ghost YT-आ हास्राया मिनिगासिनो आरोना। ओमफ्राय Ghost YT लाइक दान होनबाय, थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय। Ghost YT-आ हास्राया मिनिबाय आरोना। ओमफ्राय जा प्रितिया आंनि दिदि जानाय नामा नों, दिदि जानो नामा नों, दिदि आंहा दिदि गैया हानजाना गाबबाय। नंगौना जाजायो प्रिति बसुमतारी। ओमफ्राय गस वाया मा होनखो मैंने हंसना रोना है रे कुछ बात रहना है कुछ बात बोला। ओमफ्राय केआरबिआव अन होनदों ना, सनुआ हाय होनदों, हाय सनु दोस्ती हाय, थैंक यू वेरी मच मेरे एलबिस्ट्री में आने के लिए। लाइक करो प्लीज, कौन लाइक नहीं किया लाइक होदो लोगोफोर, सोर लाइक होनो बावदोंमोन। ओमफ्राय मनजन केयार गुड इभिनिं होनदों ना, गुड इभिनिं मनज गुड इभिनिं, थेंक इउ भेरि माच आंनि एलबिस्ट्रीना फैनायनि थाखाय। एस बि फैदों हाय सिस्टार गुड इभिनिं होनदों आरो ना, गुड इभिनिं ब्रादार। प्रितिया दिदि नोंना गय मा
प्रिटिया माने जा दिदि नोंना दंना होनदोंना बयफ्रेन्ड सोंखोना माखो आगै दंना होनबाय आरोना ओमफ्राय प्रिटि आगै ओमफ्राय जोंहा गस वाइटआ मा होनदों बाय हाउ मेनि एमबि प्रडाक्सन सेफ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा ओमफ्राय ओमफ्राय जोंहा दिल्ली ससा मा होनदों अफायनि नों सना होनदों आरोना बबेनि नों सना होनदों आरोना आङो बङाइगावआव थायो आरोना ओमफ्राय गामिया जोंना फानबारि होनो आरो खिथाखाबाय आरो आङो दिल्ली सस ओमफ्राय जा सुनुआ मा होनदों प्रिटि जि क्या लगी बोला ओमफ्राय ए आरआ मा होनदों ओमफ्राय जा मनसा बहानि आब'आ होनबाय आरोना आगै आङो बङाइगावआव थायो आरो मनज ओमफ्राय मरमि हाय हेल' होनदों हाय हेल' ए आर ओमफ्राय जोंहा एस बि आ मा होनखो मा खबर सिस्टार होनदों आरोना खबरा मोजां एस बि नोंनिया माबोरै खबरा एलन हाय एलन ओमफ्राय जा प्रिटिया एफटि माने फेसबुक दङ आगै फेसबुकआ बिदि होनदों फेसबुकआ आंनिया फेसबुकआ बे इउटुबजोंनो लिंक होखानाय आगै बिश्वकबि आरोना रेडि ओमफ्राय मरमि लाइक दानदों थेंक इउ ओमफ्राय एमबिआ मा होनदों हेल' होनदों ना सुनुआ मा होनदों प्रिटि जि आपका बताओ बोला प्रिटि जि आपका बताओ बोला एमबिआ मा होनदों मोनो आईडी से कमेंट करता है बोला मोनो आईडी से कमेंट करता है बोला ओमफ्राय मनसा मा होनखो हेल' गुड इभिनिं सापर्ट फ्रम गफुर ओमफ्राय गस्ट वाइटिया मा होनखो हेल' अन होनदों ना एस बि आ लाइक डान्स सिस्टार होनबाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय मरमिया अन होनदों मरमि हेल' मरमि एलना अन होनदों आं एस बि अन ओमफ्राय मरमि हेल' ओमफ्राय जा एल' होनदों मा होनदों मरमि हेल' होनदों आरोना ओमफ्राय जा सुनुआ सुनुआ दस्ति हेवला post ओमफ्राय मनज पानबारि मा गामि होनदों ना पानबारियानो आरोना ओमफ्राय दिल्ली ससा मा होनखो आंबो बङाइगाव कालिगावनि होनदों नंगौ नामा ओमफ्राय जोंहा बाक्सा फैदों आरोना हाय बाक्सा हाय बाक्सा ओमफ्राय एस बि आर दं आंबो मोजां सिस्टार होनदों दे आगै दे मोजां जानांगौ आरोना ओमफ्राय जोंहा बिसा हाय होनदों प्रिटिया दिदि एड जा होनबा खबर लालायनो जोंहा होनदों ना जागोन दे आगै ओमफ्राय
Basa ya sama anda. Hello, Basa. Thank you very much. Ang Lusna pinain takai. Thank you very much मेरे लुस्मानी के लिए. Basa. Amrai elo naman kema kobor ndarna kobora moja. Like ada laga bar like ada laga proses like kai like करो please. कौन like नहीं दिया please. अगर चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ मेरे साथ. Amrai Bartolomi Yama Dejaha Dinai Gedan Sapa Nudum Nah Ampreza Elona Man Moromi Karbai Nama Andegarna Ambre Moromi Yama Bima Serdong Katia Undegarna Salas Hanoi Ampreza Baca Yamahan ke Namaste Namaste Baca Ampai Moromi Yamahan deng on deng Elona on Elona hello Moromi bunda Elona harde dia thank you mono sana deng Gumo Yama mau deng ada na nunggu moya maba defense mau monos ambre baca dia bola you are from UK darna from Bongaigaon Assam he baca ambre dia mahan ke angnia didi darna ambre jah elona man ke like lo dia komen kau tap porai like ke kai bai in bai na SBA komen hendang SBA on amra SBA komen hendai Moromi ama Bato Lomi musahari nang ni nam kau sur denai la hai hendang na za Moromi ya SBA komen hendana amra elona man ko oi Moromi angjeng rai laya nama an bai nei rai mono saman ke ma department au mau hendana SSB amra elon oi Moromi megon kani hendarna amrai elona za daimalu huidana hello daimalu thank you very much angni lusna huinain takai za elon long life alone alone na kila I love you base imperna I love you too agai bade malama khobor base dena khobora mojang arena de malu ampai ningnya ma beri kita honda ampai Moromi ama dena elon railaya haya gung agai derna ampai Priti aman dena Priti aman ke man ke sana di bahasa Mundani ampai elon aman ke Moromi ma kalam dena gozo maba de tabla dai malu aman dena dong mojangaiनो आंनाबो होनदारना जेराव Moromi माथो खालामदों नों रिप्लाइबो हरा होनदों आरोना आयो प्रिटिया kapan masa biar bahasa Bodoland pada hello G sister how are you Dana Bodoland hello brother I am fine I'm from Moromi aman daja saha lengdeng hai bung hendeng arena amrai elona ma dai den bahasa Mundani man Kulumbai salte derna Kulumbai amrai elon Priti sona derna Pritia gapne nanga mini se sabai langdeng amrai elona Moromi nangni number holder dengarna amrai Moromi ama eloneng ser zakendeng amrai elona man ke Priti komen
फरायनायखौ नामा हा हा होनबाय ओमफ्राय बड'लेण्ड नामा ओमफ्राय जोंहा टुडे इउ लुक लाइक टु चाइनिस गार्ल होनना ओमफ्राय एल'ना मा होनखो मरमि नों एल'नखा एल'नखा होनदोंना ओमफ्राय दैदेना मा ओंख्रि संखो लोगो होनदों आरोना ओंख्रि संथ'वाखै दायो दैदेन सिंगेल बय नुजाफैदो जानानै थेंक इउ ओमफ्राय गुड मर्निं बाजै बिके दार्लिं बाय गुड मर्निं आगै सना सिंगेल ओमफ्राय मनजआ मा होनखो बेसेबां सनावनो मोननाय गुमैया साख्रिखौ आं गोसोआव गैला बेखौ गोबाव जाबाय 10 बोसोरसो जाबाय दा मावनाया प्रिटि नोंगौ नायगासिनो नोंनि कमेन्ट होनदों आरोना नायगासिनो नोंसिनि कमेन्ट होनदों आरोना ओमफ्राय जा एलन मा एसे गोदै मिनियो फाग्लिया होनबाय आरोना बिदुरा हाय होनदों हाय बिदुर ओमफ्राय जा बड'लेण्डआ समायना नुदों सिस्टार होनदों आरोना थेंक इउ ओमफ्राय एलन अन बला अन होनबाय ओमफ्राय मरमिया जोंहा हेल' नों बहानि मोन नों होनदों आरोना ओमफ्राय एल'आ अन होनबाय सिंगेल बय मा खबरलै बाजै बिकेसना होनबायना खबरा मोजां नंथ' आरोना नोंहालाय माबोरै खबरा सिंगेल बय ओमफ्राय एल'ना मा होनखो मरमि आं क'क्राझारनि होनदों आरोना ओमफ्राय प्रिटिया मा होनगोन थाखा पे फरायनो गिदिर थाब होनदों खोमा ने फरायनाय दिदि होनदों एलना अन होनबाय मरमिया मा होनखो ओइ एलन बहा थांखो होनबाय सिंगेल बया मरमि बाजै गुड इभिनिं होनदों आरोना ओमफ्राय एलना आर्मि दंलै होनदों आर्मि दांलै होनदों आरोना मरमिया दंलै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दिपकआ बिके ओमफ्राय जोंहा दिपक फैदों आरोना थेंक इउ भेरि माच बिके बाजै सना आंनिखौबो साब खालामदो दे होनदों आरोना जागोन दे ओमफ्राय जोंहा मरमिया मा होनदों मोजांहाय नों एल' होनदों आरोना ओमफ्राय प्रिटिया मा होनदों बेसेयाव फरायनाय नों होनदों आरोना ओमफ्राय एल'ना मा होनखो आं बारा फरायाखै प्रिटि ओमफ्राय एल'ना मा होनखो मरमि नोंनि नाम्बारखौ हरगोन ना हरा होनदों ना मरमिया मा होनखो सिंगेल आगै मा खबर ओंथि होनदों एलन अन सिंगेल बया मा होनखो आंना मोजांलै बाजै बिकेस सिंगेलना मोजांखाना होनदों आरोना एलन ओमफ्राय दिपकआ मा होनखो अनामिका बाजै साब खालाम होनबाय आरोना साब खालाम थिनदों नै दिपकआ ओमफ्राय दिपक हेलौ होनदों ओमफ्राय कासेबि बियाव हा मिनिबाय आरोना ओमफ्राय एल'ना मा होनखो मरमि माथो रायलाया दुगिथार नामा होनदों आरोना ओमफ्राय आर बसुमतारिया मा खबरलै बिमा होनदों आरोना ओमफ्राय प्रिटिया बेखायनो एसे मिस्टेक जायो कमेन्ट फरायनाया होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दिपकआ आब' दीपक मा होनखो आप कैसे हो भाभी जी बोला मैं अच्छी हूँ आप कैसे हो बोलो दीपक ओमफ्राय जोंहा सिंगेल बया मा होनखो मोजांलै बाजै मरमि निउ डार्लिं सना होनदों आरोना एल'ना अन होनदों सिंगेल बया लाइक दान बाजै बिकेमबाय मरमिया फेसबुक फल' खालामहै
खालामहै दे बसुमतारी अनामिका होनदों आरोना गानदो होनदों आरोना एलना गाननांसिगोन बेखौनो ओमफ्राय दिपकआ सिंगेल प्लिज जयेन मी होनदों आरोना सिंगेल जयेन जादोंना ओमफ्राय एलन मा होनदों मरमि नाम्बार हरगोन बे नाम्बार हरबासो फल' खालामगोन आं होनदों आरोना ओमफ्राय प्रितिया लिभ आं फराय बरिं बाय आं बोरिं माहाय प्रिति मा जाखो ओमफ्राय बरिं मोनबाय नामा ओमफ्रायो दिपकआ मा होनदों मारा तो साल रहा है मेरा तो साल चल रहा है मेरा तो चल रहा है ऐसे तैसे बोला अच्छा सिंगेल हुआ मांगो ओके दीपक ब्र होनबाय एलना मरमि सना बाजै होनदों मरमिया दीपक आगै अके साब खालामगोन दे होनदों आरोना ओमफ्राय सिंगेल बया बिके बाजै ब्लु हर दे होनदों आरोना हरबायमोन आङो सिंगेल बय नोंनो ओमफ्राय सिंगेला अन होनदों ओमफ्राय मरमिया ब्लु हो होनदों आरोना ओमफ्राय जों मोगथांसाया हाय होनदों हाय मोगथांसा ओमफ्राय एलनुन प्रितिया मा होनगौ अ दिदि बरिं मोनबाय होनदों नंगौना ओमफ्राय मरमिया जा एल' लोगो जादो दे होनदो आरोना लोगो जानो थिनबाय मरमिया एल' नोङो ब्लु हो बिमा होनदो आरोना एल'नोबो एलन एल'सो ओमफ्राय दिपकआ मा होनखो लाइक दानबाय बाजै होनदों ओमफ्राय एलन अन दिंगा फैदों जोंहानो दिंगा लाइक होनानै गाबबाय थेंक इउ भेरि माच दिंगा आंनि रुसना फैनायनि थाखाय ओमफ्राय एलना मरमि खालामबाय नोंखौ आं होनदों आरोना मरमि नोंखौ एलना खालामबायनो ओमफ्राय जोंहा प्रितिया मा होनगो राधे राधे आइ एम लिभ होला राधे राधे लिभ होला दिंगा मा होनखो बाजै मा खालामदोंमोन दिनहै होननानै गाबबाय आइया जेबो मा बाजै मा खालामदोंमोन मा खालामनो आरोना आगैसना दिंगा ओमफ्राय जोंहा दिपकआ बिके बाजै मा खबर होनदों खबरा गेजेरावनो आरोना मोजांबो ओमफ्राय मरमि ओइ एल' खालाम जलदि दानो होनदों आरोना एलन नोंखौ जलदि खालाम थिनदों मरमिया जोंहा ओमफ्राय एलना मा होनखो नोंना कमेन्ट होनाया बारा सुद जायाखै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा नंगौना ओमफ्राय जों एलना मरमि माहारे होनदो ओमफ्राय सिंगेल बया दिपक ब्र माथो नोंना भिडिअबो गैया थेवबो साब खालामबाय दे होनदों आरो सिंगेल बया साब खालामबायनो दिपक नोंखौ ओमफ्राय जोंहा दिपकआ बिके बाजै मा ओंख्रि जाखो दहाय होनदों दालिमोन ओंख्रिया दिपक ओमफ्राय जोंहा प्रितिया एसे फानिब्लासो नोंगौ मोजां जायो ओमफ्राय नोंगौ नोंनायालाय ओमफ्राय आइया ओमफ्राय एलना अन होनदों दिंगायाव गाबदो आरोना मरमिया दिपक आगै फटकखौ थुना साब खालामबाय आं होनदों आरोना फटकखौ थुनानै साब खालामबायनो ओमफ्राय सिंगेला मानखौ अन होनदों एलना बिके सना जिउ होनबाय आरोना ओमफ्राय सिंगेला कमेन्ट होनदों आरोना
Moromiya elot थांगासिनो थ'नों होनदोंना ओमफ्राय जा एल'ना बिके अन होनदोंना थेंक इउ भेरि माच अन थानायनि थाखाय दिनै गाहायाव दोननानै माबा सुखुवासो मोनदोंलै बै गोजौआव दोननानै ओमफ्राय जोंहा एल'ना मा होनखो मरमि दुलुर मा बुंखो होनबाय आरोना ओमफ्राय प्रिटिया वेलकाम टु माय फेसबुक पेज डिडि अल डियार फ्रेन्ड बोला अके प्रिटि ओमफ्राय मरमिया मा होनदों जा एल'आव थुना साब खालामबाय आं नोंखौ एल' होनदों आरोना साब खालामबायनो मरमिया एल' ओमफ्राय सिंगेल बया दसे रेस्ट खालामनोलै बाजै बिखे जा मेंबाय नोङो मेंबायना नों बिमा आहा होनबाय ओमफ्राय दिपकआ बिके बाजै नोंनिखौ साब खालामगोन आंनिखौबो साब खालाम होनदों आरोना जागोन दे आं गोरै फैदों हेल' मादै आं फैदों दे होनदों आरोना जागोन थेंक इउ भेरि माच आंनि एलुसनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय दिंगाया बाजै सना होननानै गाबबाय आरोना एल'ना मा होनखो मरमि दुलुर आंनो साब नाङा आंहा चेनेल गैया होनदों आरोना चेनेल गैयानो बिमा एल'ना ओमफ्राय जा एल'ना मा होनगोन मरमि नोंखौ साब खालामबाय आं अननानै दुलुर होनदों आरोना मिक्सेल फैदों जोंहा नै लाइक दान होनदों थेंक इउ मिक्सेल थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय आंनि लुसनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जे दिंगाया मा ओंख्रि जानाय दिनै ओंथि सना होनदों आरोना ओंख्रिया दिनैना दालिमोन आरोना दिंगा ओमफ्राय दिपकआ अनामिका बाजै थेंक इउ होनबाय ओमफ्राय आं गोरिबा लाइक दान मादै होनदों ओमफ्राय जा दिंगाया दहायनि भिडिअ नायनो नामा बाजै ओंखि सना होननानै गाबदों आरोना भिडिअ नायनो ओमफ्राय जा एल'ना मा होनखो मरमि नोंलाय सोरथो साननायमोन होनदों आरोना मरमिया मा होनखो वेलकाम दिपक आगै होनबाय मिक्सेला अन होनदों मरमिया नोंहा नाङाबाबो थुगोन आं एल' होनदों आरोना ओमफ्राय जा एल'ना बिके सना जिउ कमेन्टखौ गोदै फरायनो रोङाना ओमफ्राय आं गोरिबा जाया केबियार बोरै मादै दोनहैना होनदों आरोना केबियार ओमफ्राय एन फैदों जोंहा मिक्स सालटे नों बेयाव दं हो सालटे होनदों आरो ओमफ्राय जोंहा सिंगेल बया हा बे बाय फाग्लि मरमिया मा एल' जाबाय थागोरा एल' नङालै एल'नसो दा फाग्लिलाय मालाय बिमाया बुंनो होननानै बुंखाबाय ब्रा सर्टकाटाव लिरबाय खोमा ओमफ्राय एल'ना मा होनगोन मरमि दुलुर नाम्बार हरदो होनदोंहाय सिबाय बिबाय थाथारबाय बड'लेण्ड मा ओंख्रि जाखो लै सिस्टार होनदों ना ओंख्रिया दालिमोन आरो मरमिया आफा गोरिब साब खालाम आंखौ होनदों आरोना गोरिब नोंखौ एम एना नायखुमाबायना
ओमफ्राय मेगन थाइसेल' नामा जाखो ओमफ्राय मरमिया मा होनखो गांजेमा आगै दा मोनायाव गांजेमा आगै दा मोनायाव फै ओंख्रि 8:30 होनदो आरोना ओमफ्राय दिपकआ अन होनबाय एलना मरमि नोंना निउस हासबेन्डआ माथो त्रिपुरायासो ब्लग बानायलायदों होनदों आरोना ओमफ्राय जों मरमिया सर्ट बुंदों एल' होनदों आरोना ओमफ्राय आं गोरिबा मरमि मादै गोथाव होननानै ओमफ्राय जा एलना हा मिनिबाय सिंगेल बयाबो मिनिबाय ओमफ्राय एम एना मा होनगोन मिक्सेल सालथे आं बहा सौफैखोथाय होनबाय सोरमोन बेबा एम एनाबा मायाव सौफैखो मिथिलानो सिबाय बोरैबा दुद्रुबोबायदां सिबाय बारजोंसो बुखारजानानै फैखो ना माखो थेंकिउ बारजों बुखारजानानै फैदोंबा थेंकिउ भेरि माच बारखौसो थेंकिउ होननांगोन नामा आंलाय लाइक होदो जुनाफोर ओमफ्राय आं चेनेलाव गोदानबा जइन जादोब्रा अननानै ओमफ्राय एलना मा होनगोन दुलुरनो आङो थांलालै रिसार्ज गैया होनदोंना ओमफ्राय आं गोरिबा आङो बेलेग हादर नायखाय आंनो गोथाव होलाया मालाय मादैया होनदोंना बेलेग हादरनिखाय होनदों आरोना आंनो गोथाव होलाया मालाय मादैया होनबाय ओमफ्राय जा मरमिया मा होनखो बानायदों एल' होनना ओमफ्राय दिपकआ होनदों एल' नामा दुलुर नों लाजि जैजों रायलायो बे त्रिपुरा गार्लसजोंसो जरा एलबि दोनबाय दंलै होनदों आरोना ओमफ्राय एम एना मा होनखो आं लहासो बाला हा होनदों आं लहासो बाला हा ओमफ्राय मरमिया मा होनखो गोरिब आफा नों ब्लु होदो दे होनदो आरोना गोरिबनो आरो ओमफ्राय सिंगेल बया दे होमबा बाजै बिके आं थांथारनोसैलै ओंखाम संदोंलै टाइम सर्ट होनदो आरोना दे सिंगेल बय ओमफ्राय एलना दुलुर ओमफ्राय सोरनो होनो थिनदोंमोनलै बावफिनबायसो रोहा ओमफ्राय एलना दुलुरा नुवाखै बे होनदों आरोना एलना सिंगेल बय होनबाय आरोना गेम अभार ओमफ्राय आं दा लागोन र' दे दायो लागोन आङो मरमि मा नों थांखो कमेन्टआ मा ओमफ्राय एजिया मंखो मुजे कमेन्टआ दे होमबा बिके बाजे ओमफ्राय एलना दुलुरा नुवाखै बे होनबाय ओमफ्राय जाय सिंगेल बय गोमोफार मरमिया मा होनखो एमबि गैया नामा गांजेमा आगै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आं गोरिबा मुझे एयरटेल बासी कर दिया बोला मा होनगोन ओमफ्राय दिंगाया जोंहा दङ ना एम एन दिंगा होनदों आरो एम एनआ दिंगा होनदों ओमफ्राय जों एलना मरमि मा नोङो हरगोन नामा होनदों ना ओमफ्राय आं गोरिबा गोथाव नुबायलै हनै हा होनदों ना सिंगेल बयाबा जेबिके नोंनि ब्लुखौ लाफिनदोलै होनदों आङो दा लागोन दे आगै सना मानो बिदि जायोलै ओमफ्राय
Sunday level. Oमफ्राय एलना दुलुर माथो खालामदों कमेन्ट हाबबाय खोमालै माथो खालामदों रिप्लाइ ना मबाइलजों मानसिजों Ibuga BK बाजै थाथ'दो बाय ओमफ्राय जसिला सिस्टारा जोंहा हाय होनदों हाय एलना दुलुर होनबाय एलन अन होनबाय जसिलाया लाइक दान सिस्टार होनबाय थेंक इउ भेरि माच एलना मानसिजा अन ओमफ्राय बि नाफामा दोंसे मेथाइ खननाय बेबेरि जाखो बबेनि जाखो जाया बेबेरि जाखि जाया होनदोंना दोंसे मेथाइ खननाय होनदोंना मेथाइखौनो माखौ खननांगौ जाखो मेथाइयानो खननो सानबाबो फैया माथो ना ओमफ्राय आं गोरिबा MN आदै मालाय माल गैयालै नांजेर नोंहा नांगोर ओमफ्राय जसला सिस्टारा मा होनदों होनदों मसेसा बिदि नायबाय आरोना एलना दुलुर सोर जादों बिजि होनदों आरोना मरमिया अन होनदों एलना बिके नोंना हासबेन्ड नालाय होनदों ना हासबेन्ड गैया आंनिया ओमफ्राय न'आव गैया आंजों गैफाया आरोना ओमफ्राय एलना दुलुर मा जाखो होनदों आं गोरिबा ब्लु हरनाय मादै ब्लु गैयैफोरखौ हेड खालाम जाबनो आं गैयैफोरखौ हेड खालामजाबनो आं ओमफ्राय आङो हरबायमोन आं गोरिब ओमफ्राय एलना मा सिरि जाखो होनदों आरोना एलना दे कमेन्ट हरदो होनदों ना एलना गोरिब गुमै होनदों आं गोरिबा एलनमोन बैनाय नोम्ब'आ मोजाङैनो दंना होनदों आरोना ओमफ्राय जसिला सिस्टारा मा होनदों मोजां ना खबरा सिस्टार होनदों ना मोजां खबरा सिस्टार दंथ'यो ओमफ्राय एलना गोरिब नोंबो लांनो हायाना होनदों आरोना ओमफ्राय एमएनआ नाय ओमफ्राय आरकेआ हाय डियार होनदों हाय एलन बाय आरकेआ गुड इभिनिं होनदों गुड इभिनिं एलना अके बाय एमएनआ आं गोरिब होनदों हा होनदों आरोना एमएनआ आं गोरिब ओमफ्राय लाबोसिगौमोनलै एलन बैनाय होनदों आरोना आं गोरिबा एमएन आदै बोरै फरायखोरा मादैया आं एमएन बड'आ मा होनदों आं गोरिब फरायफिनबायसो आङो ओमफ्राय एलना अके बायना बायबाय ओमफ्राय आं गोरिबा एमएन आदै बोरै फरायखोरा मादैयालाय आरोना एमएनआ मा होनखो जानोसै आं गोरिब होनदों आरोना जानोसै ओमफ्राय आं गोरिबा हा मरमिया मा होनदों एल' नोंखौ सिनायखाबाय बै चेनेलजों फै होनदों ना मेन चेनेलजों फै होनदों आरोना
ya. Oमफ्राय एमेना मा होनदों जानोलै मेगन थाइब्रै जाबानो जासै ना हा हा होनदों आरोना नंगौ नामालै लोगोफोर जारलालै नङाबाबो ने ओमफ्राय आंगो रिमा समा गान मादै ओमफ्राय ओमफ्राय मरमिया मा होनगोन नंगौ नामा आं गोरिब ओमफ्राय गाननांसिगोन आरोना मानो खालामो ओमफ्राय मरमिया बिब'खौ बिब'खौ गिबाय नामा एलन होनदों आरोना एमेना जाबाय बाय आसोलफोर आं दोरोदबाय दे होनबाय मरमि अन होनदों आरोना